जोंनि गामिया 2 नम्बर बुरिजाहार। आंनि नामा जाबाय आबारि नार्जारि। जोंनि गामिया सिमोनबो लांबाय खावसे खारनांखादों, खावसेयानो लांजोबखाबाय गासिबो गय मा ओमफ्राय आरो देग्लायबो आरो बोखाबावबाय। दाथ' गैला, न' गंसेनि जायगायानो गैला, लांजोब्बाय गय बिफां मा बिफां। दा मालायनि न'आवसो हाबसोनानै दङ आङो। जि सिलिंखार जालांबाय न'खरा गोदाव सोराव। थांनाय बोसोराव 6 न'खर नायफैदों नायफैनायालाय। बान्दो एसे मावनो होननानैहाय 10 लाख बायदि होलांदोंमोन। बालाल' एसेल' खोज्रांनानै गैया, दा सुस्रांनानै बे खुरनायानो खुरनाय। माथावरिखौलाय होनायनि खोथा गैयामोन, बे एसे ओरैनो आफादत होनायनि माबादोंमोन। फारख'खय होदोंमोन, बेबो लांजोब्बाय गैले। खस्थ'आनो जागासिनो दङ नै दाबो, आरो दिनैबो बेबायदिनो खुरबाय। आंनि न'खौ दाख्लै सुनिबाराव खुरदों, आरो दिनैबो नै बेबायदिनो बिजावजालिनिखौ खुरबावनायसो उसुङाव फैबाय। राहायालाय मा राहा नुबावनाय, राहायानो गैया जोंहा। दाबो दैज्लांनि बोथोर नै, न'हाय थानाय दा नै मानसिफोरनि न'आव खाथियाव उसुं खाथियाव हाबसोनानै दंथ'यो। ओरै फारसेथिं लकडाउन जागासिनो। ओमफ्राय मा खालामनांगौ जाखो सानलाबो सानस'नो हाला। 2 नम्बर चिरां समयसाया बेनो, जोंनिया जुलाइ मोनबाथाय दै देरबाथाय बेनिफ्रायनो समयसा जायो। बिदिनो बारि बागान, गय बागान, दंफां बायदिसिना खुरखाना लाङो। सिमोनने नायफैदोंमोन, चन्दन खाम्फा खनसे फैदों, डिसिबो खनसे फैदोंमोन। ओमफ्राय चन्दन खाम्फा फार्स्टआवनो फैदोंमोन, ओरैनो खरसानो 15 घराव ओरैनो हाजारसे होलांदों। ओमफ्राय बे बान्दोखौ मावनो थाखाय ओरैनो आफादत दै खुरनायाव थाथ'नो थाखाय दैखौ एसे थामिथ'नो बे आबौ अलादेनि फिसाज्लानो होलांदों 10 लाख। ओमफ्राय बेखौहाय औवा बर' बासनि फारख'फाय खानानै दाबनै दाबथाम दाबब्रै दाबबासोल' खानानै दोनथ'दों। ओमफ्राय दोनथ'नानै ओमफ्राय नै दाखाल मा मासमोनथाय मासआ, दाखाल जों ख्रिस्टमास बायनायनि मासावहाय मासमोन नामाथाय, दै देरनांगौमोन दा मासमोनदां। ओमफ्राय बेवहाय JCB एसे साननै लाबोनानै ओरै सोनाबनिफ्राय ओरै माबासिम बैसिम बुरदोंमोन आरो इसिनि। थांनाय बोसोराव गुवारैनो खहा जादों। ओरैनो गय, दंफां गाम्बारि बायदिसिना दङमोन। सिमोन बांसिन थांदों, खहा जादों। ओमफ्राय देग्लायहाय नै दिनैहाय खावसे खुरबाय, दाखालि सुनिबाराव खावसे खुरबाय, खुरबावगोन दै देरला खुरबावगोन। बेबस्था माने लुबैदों बिदिनो मोदोमनि थाखाय बिदिनो एसे एनै सोरबाफोर सहाय हरनो खोमा, सोरबाफोर अनहरनो खोमा होननानै। मा राहायै होबथागोन जोंथ' मिथिया। बे दैया देरनोलानो बे गामिया जोंनिया ओरै थांजोबगोन आरो। जों मिथिया, गेदेर गोलावफ्रासो मिथियो। जाहांहां नै उसुङावनो बारिया मोननायसै, गय फांनैसो मोनजेननायसै। हायावलाय बिगाबा 6 बिगासोनि खहा जादों। ओमफ्राय दा गैखाले नै आधा बिगायानो थायाखिसै।